छाला बे सिमाङाबो मानिबा फन हरलाबाय थागोन नंखाय बाखायनो ओजों आंहा रायलायनो माबा उसुबिदा मोनलायलाङो ओरैनोबा सोरबा खोनासि रायलायथारो आङो मानोबा फन हरलाबाय थागोन बे सासे मानसियाबो जायाफ्रामो दासो माखौबा गोदोहायबा बाब नुखाबाय आं नोंनि मोजां मोननायखौ सिमां ओमफ्रायो बे खनायावनो रायलायखुमानांसिगोन उपाय गैया आरो ओजोंबा जोहोलाव सोरांनो साहा हैनांगौमोन बे सिमाङाबो माबा र' रायलायग्रोनांगोन एसे बेजोंबो जानाय नङा नङाबा हेद बेवहायनो रायलायनोसै खोमालै आङो रावबो फैथ'खायाखैबो आयु जेरै बिहामजो लागाव दानाबा बिखुनजोआसो फैबाय नामालै आयु बिहामजो हा दंफां खनायावलाय माथो खालामबाय थाखो नोङो दंफां खनायाव माथो खालामनो माने आयै औ हा माथो खालामबाय थाखो बेयावलाय माबा आयै थैदो दानाबा फनसो हरबावबायलै माबा आयै हजों आयाना फन हरगासिनो आयु ओमफ्राय फननि रिंटनालाय मोजांना आयै मोजां मोनथारो आङो बे गानखौ ए ओमफ्राय जामाइजा फन हरदों हरगासिनो आयै आयु हामाथो हमाबो बिहामजो फना हमदो रायलायहरदो ओं आयै मानोना नेटवर्कआनो नांनो नागिरा नांहां माहां जाबाय थादों दिनै ए सम सम बिदिनो जायो बिहामजो माबा आंबो माबासो बानलु गोरानसो थिखोनो फैदोंमोन दहाय लामदोंमोन आं बै सान्दुङाव दे होमबा आयै आं आइजों रायलायग्रोनोसै दे बिहामजो रायलायथ' नोंहा आरो माब्लाबा सम मोनोबा फैनो थिन गोबावानो जाथारबाय माथो फैयिया दे जागोन दे आयै रायलायनि आङो ओमफ्राय हाबा सोरांलाय साहाखौ हैखांबायमोन आइ माबा आयै फन फैबाय थानायखाय हैथ'वाखैमोन आङो दाहैनोसै दे अब्लालाय बिहामजो दाहैबानो जाबाय ओं दे आयै जागोन ओमफ्राय नोंसोरनोबो स्राय बनायहरफिनसै आङो दे जागोन दे बानलुखौ थिखोनानै लाखानोसै आङो थांबाय दे हामदो दे आयुलै आयु दा जेरैबायदि खस्थ' मोनदों आं फन रायलायनो थाखाय गोदो बेफोरबायदि खस्थ'खौनो मोनफेराखैमोन न'आव रायलायबाबो आरो रायलायाबाबो हरबायानो थागोन बियो र' खेबसे हमनायनि आङो बाराखौबा न'आवसो फैबावगोनलै बियो जारला जागोन नङाबा र' खरा माथो जाखांबाय थादों नोङो सिमाङाव मा बुंदा ओमफ्राय माथो हमा नोंलाय बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो बे खामानि मावनायाव बिदि रायलायबाय थानो हायो आं नोंजों नोंनि फनखौ थिखोबाय थानो हागोन आङो आरे बाबा होमबाबोथ' नोङो खेबसे फन हरना खिन्थाहरनो हायोना गैया आं बेस्थ' मोनखाबाय खोनाया नामा नोङो दे ओमफ्राय बे आं होननायालाय आंजों मालाथो फैनो सानखो नों ओहो सिमां बे नोंजों थांनो होननाया आरे बाबा एसेथ' नेथ'नांगोन ना साननो सम नांगोन आंनोबो ओमफ्रायसो दा आं माबा सानै हयै बुंनो हागोन दा उनाव नोंजों थांनाय जायोबा थांगोन आरोलै दे होमबालाय नेना थाबाय आं आरो मोजां खोनासंखा नों बेबायदि हरबाय थानाङा बेवहाय दायो आं बिहाव बिखुनजोनावसो दङ ना बेखौ मिन्थिखाया नामा नोङो सोरां दं आरो न'नि मेरला मानसि थायो दे दाथ' मिन्थिबायना आङो गावबो हरा ओमफ्राय आं हरबाबो दाय जायो गावहा आरे आं बुंबायना आं गोबां बेस्थ' थायो बेवहाय बेखायनो आं हरबाल' हम आरो नों हरनाङा बिदि नङाबा सोरबा मिथिबा मा जागोन दिनै दावराव जागोन न' बेफोरबायदि हरनाङा नोङो दे होमबालाय उनाव रायलायनोसै दे आरो नै सोरां साहा हैनो नागिरदोंमोन आङो दे नायजुरि खनसे लाभ इउ होनहरनाय नै नोङो सिमां बुङा माथोसै आङो लाभ इउ आरो बांद्राय बेफोरबायदि हरबाय थानाङा आंनाव बांद्रायखौबा सुखुवा दे आंना हले डाइरेक्ट खोथा बाराखौबा मिन्थिखा रखरा दे जुरि होमबालाय दोनथ'नोसै आं साला बे सिमाङाबो दाना जि डिस्टार्ब खालामग्रा जाबाय आंखौ मायबा मोनसे बेबस्था साननांसिगोन र' नङाबा जानाय नंलिया खालामनायाथ' मा खालामबावनो जाखो दिनै आङो सिमांखौबो दाबो जेबो बुंहरफिननोनो हायासै आङो जि जायो जाबाय थादोंसो आरोलै माथो सानबाय थानोरा बेफोरखौलाय आंनि जिउआलाय माथो होनबावनो आरो बोरै सोलिलाङो सोलिबाय थाथोंसै र' सोरांनोनो साहाखौनो खेबसे स्राय हैना फैग्रोनोसै आङो र'
गोसथोबाय सोरखौबा आरो हाबा जाफैबाय सोरजोंबा जुलिनि खाफालखौलाय आरो माथो बुंबावनो हाय रे खाफाल आंनि मा जाबावगोन आरो ना सिमांजोंसो थांनांगौ ना सोरांजोंसो थानांगौ जाखो आङो हेयो सोरां मावजि बुन्दा लोंद' साया नों फुदुंना लाबोनो थिननाया स्राय फुदुंना लाबोबाय आङो लोंद' माथो गल'ल'सो नायबाय थाखो नोंनालाय साहा लोंनो लुगैनाया जेरैबायदि नों लोंनो लुगैदोंमोन न' बेफोरबायदिनो बनायना लाबोबाय आङो दे सुरु खालामदो लोंद' साया दा गुसु जाबाथाय ओमफ्राय आं हले फुदुंफिना आरे माथो गल'ल' नायबाय थाखो नोङो लोंदो होनदों आङो नोंखौ नायदों आं मा जिनिस नोङो आंखौ मानोबा जालाबायनो आरो आं मानसि आरो दहाय साहा लोंनो दावराव जाबाय थानाया दानिया साहाखौनो लोंनो बाखो ना माखो नोंलाय बायाखैथ' मा लोंनायदो साहाखौ सोरां लोंनि र' आइ लोंजोब्बाय मा साहाखौ नों लोंजोब्बाय गोथावमोनथ' साया गोथाव नोंनिबा गोथाव जानामोन नामा बिदि नङा माने सोरां मालै जुरि मा सोरां जेबो रायलायनाङा आरो मालै सनु सोरां मा खालामनाय जादों बेफोरो मालै गावनि फिसानि खाथियाव फैनो बायो नामा नोंलाय सना मा होन नोङो नोमा नङा सना होन सना सोरां मावजि बुन्दा मा खालामनाय जादों बे दासिमबो सिमांजों रायलाय नों आं रायलाय दा रायलाय बेखौलाय नोंहालाय माथो दोरखार जाखादों आच्छा मा दोरखार जाखादों दासिमबो सिमांजों रायलाय नोंहा दाबो सिमांजों सोमोन्दो दं बाद दे बेफोरनि सोमोन्दै आं जेबो रायलायनो गोसो गैया गोसो गैयाबाबो रायलायनांगोन नों मानोबा आरो मानो रायलायनो आं बेनि सोमोन्दै नोंजों मालै जुरि आं मा सोंदों बेखौल' बुं दे दाबो गोसो दंना सिमांजों थांनो सोरां मा होनलाबाय थादों नों बेफोरखौ जानला मानलानो मा जानला माला बेलाय मा जानला माला दाबो सिमांजों थांनो गोसो दंना आं बेनि सोमोन्दै जेबो रायलायनो गोसो गैथ'आ सोरां आरो नों मा सानो मा मायो बियो नोंनि गोसो नोंसो मा सानो आच्छा बावदोंसोमोन आं नोंसोरथ' मालाय बिराद मोजां मोनलायखायोना मारैथो बावनो हानो सिमांखौलाय सोरां मालै ना साहा लोंनानैसो नोंना खर'आ एसे गाज्रि जाबाय नामा बेखायनो जेखौ गोसो मा गोसो फैदों बेखौनो बुंलाबायदों नोङो आंनि खर'आलाय गाज्रिखामोन सिगांनिफ्रायनो दासो मोजाङाव फैदों दासो मोनथिदों आं ओमफ्राय माथो सिमांखौ लानानै दावराव जाबाय थाखो नोङो आंजों दे आंजों गोरोन्थि जाबायबालाय आंनो मोजां खालामफिनगोन एबार नोंनि सारप्राइजआ साननैसोनि उनाव मोनगोन दे सिन्था जानाङा मा सारप्राइज बेलाय मा होनो सानदों नोङो उनाव मोनसिगोन साननैसोनि उनाव नेना थाथ' दिनै न'आव फैया आङो आरो आंखौ नागिरनोबो नाङा मानोबा मानोबा ना नोंना सोरबा एक्ट्रेसफोरा लिंहरलायबाय नामा मा सान नोंनि गोसो साननैसोनि उनाव नोंनि सारप्राइजआ मोनगोन नेनाल' थाथ' मोनगोन दे नोंनि सारप्राइजआ आरो खनसे सोंबावबाय आं सोरां बहाय थांनो नागिरदों नोङो मानो नांगौ आंखौलाय नोंहाथ' आरो सिमां दंखायोना नोंहा जेबो खबर लानाङा आंखौ बावनासो दंमोन ना जुरि आं नोंहाथ' मालाय मोजां मोननाय दंखायोना दे आरो दाबो जेबो नङाना माथो जाखो नोंथ' आंनिबो जानो हाखायाना
जाबाय ओमफ्राय दाबो सफैला आरोना बर'साया र' ना फनखौनो खेबसे हरनायना नायनोसै नामा आङो रिंथ' जादों र' ओमफ्राय माथो हमाबो आयु माथो फनखौनो दानबायसो ना बेस्थ'सो दङ नामा मानसिया जानांगौ माबाफोर खामानियाव बेस्थ' दं खोमा बेखायनो दानहरबाय दा दसे थाना हरफिननोसैलै आङो आरो नङाबा गावनो हरफिनखागोन बियो आंनि मिस कलखौ नुबा आरे सोरां बहा थांनो नागिरदों नोंलाय जेराव मेरावनो मा जेराव मेराव जालाबायखो दिनै ओमफ्राय गोसोसो जेराव गोसो बेयावनो थांगोन सोरां माबाफोर जादों नामा गासिबो खोथाखौ खिन्थाजोबनानै थिग जानायबाथ' खिन्थाजागौमोन माथो मा होनलाबायदों नों बेफोरखौ आरो अबावथो थांमारनो नागिरदों नोंलाय जेरावबो नङा दसे बार जाना फैनि आं ओमफ्राय बावदोंसो आं नोंजों फंनैसो खोथा रायलायनांगौ दंमोन ओं देनाय बुंनाय नोंखौ मोजाङाव फैफिननाय नुनानै मोजां मोनबाय आं गोसोआ दासो आदाया बेसेबांबा दुखु जादोंमोन मिथिगौना नों मिथिदों सोरां माथो बिदि जानाय देनाय नों दे आरो दाबो जेबो नंलाना मावजि खुसियैल' थाब्रा नों मानो दुखु जायो नोंलाय जागोन दे ओमफ्राय नोङो आंनिखौथ' सिङाबाबो जासिगोन नामा ओमफ्राय नोंसिनालाय मालाथो आवगायबावनांगौ जाखो दिनै मानोना जुरिजों नोंजोंखौ होनदों आङो नोंसिनालाय सोमोन्दोआलाय मालाथो आवगायबावनांगौ जाखो बाददे आरो बेफोरखौ बाददे जायो नामा सोरबा दे होमबा थाथ' नोंहा मोनसे जायगायाव थांनि आं ओमफ्राय सोरां आयु थांबायसो मानसियानो माथो अबाव थांनो नागिरदोंबा खिन्थालाङासैबो मोजाङैनो जुरिनो खिन्थालांखादों खोमा मालाय आयु माथो बर'साया फनखौनो हरफिनासै दिनै आं फनखौ नेनानै दोङो र' होमबालाय आंनो फन हरफिननोसै बिदिबा न'आव फैदोंना फैयाखै सोंहरनोसै आङो र' आरो फनखौनो दानबावबाय बियो नङा ओमफ्राय माथो जामारदों दिनैलाय आंनि फनखौथ' बिदि खालामफेरामोन बियो हमदों र' माथो आं एसे फन हरबाय नोंनो ओमफ्राय गावखौ हरफिनगोन साननानै नेबावलायदोंमोन आङो गैया ओमफ्राय नोङो मिस कल नुनानैबो हरफिनबावा आरोना नोङो बर'सायाथ' गैया माने नोंलाय सोरथो होमबा माने मबाइलखौ आंनो चार्जआव होनो थिनदोंमोन मानसिया बाहेरायाव ओंखारलांदोंमोन ओमफ्राय नोङो आं बिनि लोगो माया दे होमबा आं दा दसे उनाव हरफिननोसै अके दा फैबा खिन्थागोन दे आङो ओमफ्राय मानसिया अफिसाव गैया ना माथो मानसिया अफिसाव गैथ'वामोन दे होमबा माइबासोलै मानसियानो बेबो मालायनो मानो चार्ज होनो गालांनांगौ जाखो दिनै आं एसे मोजां रायलायनो हरलायलायबाय गैया मानसिजोंनो रायलायनो मोनबावासै आङो दा बोरै मिन्थिबावगोन दिनै खैथासोबाबा सफैगोन बियो दे आरो नेयाबालाय माथो उफायबाव दायो दसे थाना हरफिनबावनोसै आङो खामानिफोरानो जोबलायबावबाय आंनिया ओमफ्राय दाबो फन फैया आरो आंनो दासिमबो फन हरा आरो दिनै ओमफ्राय आं दहायनिफ्राय नेगासिनो फनखौ माला हरगोननो आरो आं हरबाबोथ' बेबा दाबा फैना फैयाखैथाय ना दिनै गोबां बेस्थ' नामा बियो बेखायनोथ' आंनो दासिमबो फन हराखै नङाबाथ' आंनि बर'आ बिदि नंखायानो आंनो फन हरबाय थाखायो माथो दे आरो आंबो डिस्टार्ब खालामथ'ला दे नङाबा दा डिस्टार्ब मोनगोन न' बारे बारे हरबाय थायोसो सानगोन बियो आयौ माथो नुबाय न' गोसोखांबायबो ओमफ्राय फन फैबायबो